जमदुवार बा ब्लकनि जे बुथ लेभेल कर्मी आरो प्राइमारि बा ब्लक लेभेल कर्मी बिसोरजों मोनसे इन्टारेक्शन मोजां गाज्रि आरो बिसोरनिफ्राय आं रिपर्ट लादों फैगौ इलेक्शनाव माबादि अबस्था दा जेफोर रिपर्ट लादों दा जमदुवाराव 60% जि भट शेयार इउपिपिएल नि फारसेनो फैगासिनो दं दिनैनि दिनाव आरो दा माखासे दिन दंबावो बिनि गेजेराव बहुत सोलाय-सोल' जायो बेखौ बुंनो हाया जोंना एसे एनै खमायो बा बारायो बेखौ बुंनो हाया आरो माखासे दिन दंबावो आरो बेल' नङा इउपिपिएलआ गासै बिटिसि ओनसोलावनो 20टा 20+ जितु 25टा बा बिनि बाराबो सिट जों देरहाहैनो हागौ कारण जोंनि टारगेटआ मा गुसुं समनि टारगेट नङा गोलाव सम बिटिसिखौ सासन खालामगोन जों 10-15 बोसोर बा 20 बोसोर बिनि टारगेट लानानै जों खामानि मावगासिनो दं केडार भित्तिक अर्गानाइजेसन रुट लेभेलाव डिभलटेड जाबाय कर्मीफ्रा लोरसोर जानो रोंला आरो ओंखायनो दिनैहाय जों दा बिपिएफखौबो गिया बिपिएफआ जोंनि फेक्टर नङा कंग्रेसआथ' एखेबारे फेक्टर नङानो आरो बिजेपिखौ लानानैबो जोंहा गिनाय गैया कारण बिजेपिया जियानो खालामा जेसेबां खालामा मानो सरकार दानो हानायसिम एमसिएलए बा नाम्बार देरहाहैनो हानाय अबस्था गैया बिसोरो मोनसे सिमायावनो थानांगोन आरो ओंखायनो जों रावखौबो गिया आरो दस्रा दलथ' गैखायानो बे इउपिपिएलआनो मोनसे दल जायनाखि माने एबसलुट मेजरिटिबो जानो हागौ बा सिम्पल मेजरिटि लानानैबो जोङो गभर्नमेन्ट दानो हागौ हारसिङै सरकार मानिथ' सिम्पल मेजरिटि आरो एबसलुट मेजरिटि बुंबा हारसिङैयानो हारसिं सरकार दानो हानाय अबस्थायावनो फैगोन दासिमाव माबायदि नुथायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय रायजो राजाया प्रमद बर'नि जि वेलफेयार स्किम बेफोरखौ लानानै जोबोद गोजोननाय दं दिनै कसुगावआव फ्राय 5,000निबो बारा मानसिफोरनो हा रानबाय लेन्ड टाइटेल बा हा पाट्टा बेखौ बे हाया जोंनिखा होनैनो बिखा बुयै बुयै आन्दलन खालामबोबाय गोदो खिन्थु हानि मालिक जायाखै खिन्थु दिनै हानि मालिक जाबाय 3,67,000 परियाला दिनै हा मोनबाय बेनि गेजेराव ट्राइबेलफ्रानो बांसिन आरो नन ट्राइबेलफ्राबो मोनबाय फार्स्टिं दिनैहाय जेनेबा आलारि सोरां अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि आरो गियान सोरां बिथांखि बेफोर बिथांखिफोरनि गेजेरजों दिनै छात्र छात्रिफोरनो मदद होबोनाय गोरिब मानसिफोरनो बेफार खालामनो मदद होबोनाय आरो एसिएस आइपिएस अफिसार बानायनो थाखाय बड'फा सुपार 50 मिशन बानायनाय बेफोरखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोबोद मोनसे मोजां मोननाय आरो गोजोननाय जों नुनो मोनदों ओंखायनो आरोबाव प्रमद बर'नि दैदेननाय गभर्नमेन्टखौनो जिहेतु सान्थिबो फैबाय गोजोनबो फैबाय दिनै गोजोनखौ लानानै जोबोद मोनसे डिबेट आंसो लाबोदों सान्थिया हारसिं लाबोनाय जिनिस नङा एनडिएफबिनि केडारफ्रा गावसोरनो सान्थि लुबैनानै हाथियार गारा मोनबा बेखौ रावबो सान्थि लाबोनो हाया भारत सरकारा बिसोरजों मोनसे सुक्ति खालामामोनबा सान्थियाबो फैनाय नङामोन प्रमद बर'आ एबसुलि प्रेसिडेन्ट जानानै मोनब्रै भागाव थानाय एनडिएफबिनि लिडारफोरखौ लोगो हमनानै ज' खालामनानै मोनसे सान्थि सुक्तियाव सहि होनायनि बेबस्था लायामोनबा सान्थिया फैनाय नङामोन दा ओंखायनो गोजोन फैनायाव बयनिबो मोनसे कन्ट्रिबिउसन दं आरो प्रमद बर' आरो गबिन्द फेरेंगा रन्जन दैमारि बिथांमोननिबो कन्ट्रिबिउसन दं बेवहाय सोरबा सासे सानैनिल' कन्ट्रिबिउसन गैया थ' बेफोरखौ नायजोबनानै रायजो राजाफ्रा दिनै जोबोद अनसायदों आरो ओंखायनो आं बुंनाया मा बिपिएफआ खुनु कारनाव 7टा 6टा 7टानि बारा देरहानायनि खुनु माने परिबेस गैया आरो बिजेपिया गभर्नमेन्ट दानायनि खुनु परिबेस गैया बिटिसिखौ दखल खालामनायनि आरो कंग्रेसआथ' बाहाय अबस्थाबो गैखाया बर'नि 16टा आफादफोरा बर'नि राजनीति हान्जाखौ ज' खालामनायनि दा जायोबाथ' मोजांमोन दुलाराय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद हारिमु आफाद गासै लोगो नांनानै आपिल खालामदों जोंथ' सबसमाय रेडिमोन खिन्थु दा बे समावनो हाग्रामाया जे केन्डिडेटखौ फोसावग्रोना होबाय बे मोनसे बिराद गुलाय गुजाय लाबोबाय दा बे फोसावबायबा जोंबो फोसावनांनोसै बेफोरखौ नायोबाथ' खौसे जानायनि इस्सा गैया नामा हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे माबा माबि खोथा बुंदों मादों बेफोरखौ नायजोबनानै आरो जोंबोथ' बारा गोबाव थानो हानाय नङा इउपिपिएल दलाबो केन्डिडेट फोसावनांगोन खिन्थु जायोबा मोजां मोना होमबालाय बे दा 20 जन केन्डिडेट जि फोसावदों बेखौ उइद्र' खालामग्रोजोबदो बे नङामोन होननानै गाव स्टेटमेन्ट होनांगौ बिनिफ्राय
फर्मुलाया मेडियाव नङा जनानै रायलायगोन प्रमद बर'आ दा रुलिं पार्टि बेयोथ' अपोजिशनसो बेनाव 10ताल' MCLA दंसै दा थ' बिदि मोनसे फर्मुलाखौ कन्डिसन हिसाबै होनानै इउनिटिनि फारसे थांनो गोसो गैयैखौनो बे देखायबाय थादों